Hey, आं नोंखौ माब्लाबाबो बिदि सानाखै गुबुननि गोसोजों मानो गेलेदों सोरबा सासेनो गोसो होनानै आरो सोरबा सासेनो गोसो होयोब्ला खैफोदा जाखायो बेफोरखौ मा बुंलाबायनो नों बिबि होमबा बे सोर आंनो नों बायदि गार्लफ्रेन्डखौ नाङा हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय भिडिअखौ दासिमबो फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन आरो नैबे भिडिअखौ सोरबाफोर नायखाबाय जानो हागौ थेवबो नोंथांमोना बे भिडिअखौ आरोबाव खनसे नायफिनदो लोगोफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों फwtai Khebso Onnai बेयो मोनसे गोदान बड' शर्ट मुभि लोगोफोर दासिमहालागै फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों आयशा प्रिया राधिका रिंसार मनजित जोदोब मिहिर ज्योतिष आरो सुकुराम लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों जासुलि आं नोंखौ माब्लाबा बिदि खालामगोन होननानै सानाखैमोन नों मालायनि गोसोजों गेलेनो मोजां मोनो आं नोंनो थार अननाय होदोंमोन नाथाय नों एसेबो बुजियासै बेनो नोंनि थार मोजां मोननाय मानो Fwtai Khebso Onnaiखौ नों आंनो मावजि आंखौ गारनानै दाथां होद नाङा नों बादि सिख्ला नाथाय आङो होदोंमोन थार गोसोनि आरो नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय दासिमहालागै फुल नायाखैब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन बे भिडिअनि स्ट'रि सिक्रेट डिरेक्सनानो जादों मिहिर लोगोफोर नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि जेखाय प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन आरो दासिमहालागै बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो लोगोफोर नैबे भिडिअनि केमेरायानो जादों जोदोब आरो नैबे भिडिअनि एडिटिंआनो जादों मिहिर नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअ आपडेट लानानै फैबाय थायो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैनो नाजागोन।